खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 डिसेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गाज्रि सान, समनि बोहैथि थासारिया नोंथांनि गोसोखौ दुखु खालामगोन, जेरावबो गोजोननाय नङा। वृष राशि। नखराव गोथार खामानि जागोन, गोथार साननाय हनायफोरजों आवगायगोन, गोसोआव मोजां साननाय फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय खाबु गोनां जागोन, गुबुननिफ्राय खाबु मोननो हागौ। नाजानाय थायोब्ला नोंथांनि साबसिन। कर्कट राशि। गोसोआ गोजोननाय नङा, बायदिसिना साननायजों गोसोखौ असान्थि मोनगोन, गोसोनि गाज्रि साननायजों समखौ बारहोनांगोन। सिंह राशि। नखरनि जेंनाखौ लानानै जिंगासिगोन, गोसोआ हारसिं मोनगोन, नखरनि जेंनाया नोंखौ लोरबां खालामगोन। कन्या राशि। बेफार फालांगियाव मोजां सान, जायखिजाया फालांगियावनो मुलाम्फा जागोन, दोहोन आरजिगोन। तुला राशि। गावनि अनजालिखौ जोथोन लाखिगोन, गोसोआव रमान्सनि फारसेल' साननाय फैगोन, गोसो थोलायनायनि मोजां सान। वृश्चिक राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, देहानि जेंनाया नोंखौ नोरजिया खालामगोन, सानाय सुनायखौ सहायनो गोब्राब जागोन। धनु राशि। दावबायनायनि फारसे सांग्रां जा, दावबायनाय समाव खैफोद जानायनि मिजिं दं, थासारिखौ बुजिनानै सोलिनाया नोंथांनि साबसिन। मकर राशि। सोरबा सुथुरनि नोजोरनिफ्राय बारग'गोन, गुबुनजों मेगन साजानायनिफ्राय रेहाय मोनगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि खहा गोनां, फारफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जा, जेरावबो खहा जानायनि मिजिं दं। मीन राशि। खामानिनिफ्राय आराम लागोन, देहाखौ सिगां साननानै जोथोन लाखिगोन, देहानि मेंनाया बानायखौ बुजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो गासैनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।